लोगोफोर बयबो भाइरेल जानो नाजायो भाइरेल VIRAL भाइरेल बयबो भाइरेल जानो लुबैयो नङा होमबा नाथाय बेबादि भाइरेला माखासे नाजासेयावबो माब्लाबा जाया सोरबा बायदि रोखोमै भाइरेल जानो नाजायो नाथाय थेवब्लाबो मा भाइरेल जानायखौ जों नुनो मोना सोरबाथ' भाइरेल जानो थाखाय रांबो होयो सोरबा भाइरेल जानो थाखाय माखासे मानसिफोरखौ रिक्वेस्ट खालामो शेयार खालामो जायखिजाया राहायै भाइरेल जानो नाजायो आरो खायसे मानसिखौ नोंथांमोना नुगोन ओरैबायदि माने बियो भाइरेल जानो नाजायाबाबो भाइरेल जायो माने इसोरा बिनि थाखाय भाइरेल सोदोबखौ माने सिथाबखानानै हरदों आरो बिनि DNAनो हरखादों माने इसोरा बिनो भाइरेल जानो थाखायनो बिखौ बे बुहुमाव जोनोम होदों बेबादिबो गोबां मानसि दं जायफोरा जोबोर पपुलार सुबुं गेदेमा सुबुं जायफोरा बयजोंबो सिनायजानाय मिथिजानाय गोबां रांखावरि गोनां गोबां दोहोनि सुबुं जायहा पावार दं गोहो दं मेलेम दं जायफोरा बे बुहुमनि थाखाय हादरनि थाखाय सोरनिबा थाखाय समाजनि थाखाय गोख्रों हाबा मावबोदों बिनि फंसे सोदोबाबो भाइरेल जायो गिलु बालु नाथाय बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांनो ओरैबायदि मोनसे भाइरेल गार्ल जायनि मुङा जाबाय मनालिसा नामाबोथ' मोजाङानो मनालिसा भस्ले जानांगौ बिथाङा बनजार माहारि बा बनजार हारि बेबायदि माबा मोनसे बुंदों स' बै माहारिनि सासे 16 बोसोरनि हिनजावसा 16 years 16 बोसोरनि हिनजावसा मनालिसा आथिखालाव जोंनि ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दङ बे बारनि जि महाकुम्भ मेला जि जाबाय थादों जोंनि भारतआव बे महाकुम्भ मेलायाव सोरबा IIT बाबा भाइरेल जायो सोरबा माइबा बाबा भाइरेल जायो आरो दा भाइरेल जाबाय थानाया जाहैबाय मा सासे हिनजावसा आरो बे हिनजावसाया ओरैबायदि भाइरेल जाबाय सासे माला फानग्रा हिनजावसा बियो रुद्राक्ष आरो माला फानो महाकुम्भ मेलायाव 644 बोसोरनि उनाव जानाय जि महाकुम्भ मेला सबसे गिदिरसिन महाकुम्भ मेला जाय मेलायाव 50 crore खाथि मानसिया बैहाय दुगैनो थांगोन आरो बै महाकुम्भ मेलायाव प्रयागराजआव सासे हिनजावसाया माला फाननो थांनानै मालाखौथ' फाननो हायाखैयानो नाथाय ओरैबायदि मिडिया पार्सन ससियेल मिडियानि पार्सनफोरा मानसिफोरा बिजों सेल्फि लानाय फट' लानाय भिडिअ लानाय बिखौ मोजां मोननायनि माने गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनाय आरो मेन स्ट्रिम मिडिया थांनानै बिखौ इन्टारभिउ लानाय बेबादि गोबां आरो बेबादि मानसिफोरनि अनाबरत बेबादि लोगो मोनलायनायनि थाखाय बियो गावनि जि बिजनेस 50,000 रुपिस दाहार लानानै माला बायनानै लाबोदोंमोन नाथाय बेखौ बियो फाननो हायालासिनो न'आवसो थांनो गोनां जादों बेबादि मोनसे थासारि जानांगौ नोंथांमोना बै भिडिअफोरखौ नुबाय आरो बिहा मोनसे इउटिउब चेनेलबो दङ जानांगौ इन्स्टाग्रामबो थानो हागौ इन्स्टाग्राम आइडि स' बेबायदि माखासे आइडिबो क्रिएट जाबाय नाथाय बै फरायै 16 बोसोरनि हिनजावसा मनालिसा भस्ले बे ओरैबायदि मोनसे थासारियाव दं दा सुपार भाइरेल जानानै दङ माने बे बारनि जि महाकुम्भ मेला ना बेवहाय माखासे गोदान मानसिफोरा भाइरेल जानायखौ जों नुनो मोनदों IIT बाबा एर'स्पेस इन्जिनियार सासे IIT बाबा बेखौबो नोंथांमोना नुगासिनो थादों आरो बेजों लोगोसे बे जि मनालिसा भाइरेल गार्ल बेखौबो नोंथांमोना नुदों जोबोर गोरिब न'खरनि सुबुं बिसोरो गासै माने गुबुन जायगायाव इन्डियानि गुबुन जायगायाव बेबायदि माला फानथिंनानै गावनि जिउखौ फोथांनानै लाखियो बेबायदि बिसोर थांनानै थायो आरो बिदिनो बिसोरनि गासै फेमिलियानो बेबायदि फानो नाथाय बेहाय प्रयागराजआव मा जाबाय बै माने निला गाबनि मेगन गोनां मनालिसा नामनि जे हिनजावसा बेनि थाखाय गासै बिनि बिब' बिनानाव माने जेसेबां माने मा होनदों बाहागिफोरनि जेसेबां मानसि दं गासैबो बे बिजनेसखौनो मावो बिसोरो आरो बिसोरबो फाननो हायाखै बयबो थांना बयजोंबो फट' लायो सेल्फि लायो बेबायदि आरो बे हिनजावसा मनालिसा बिनि जि मेगन बे मेगनानो बिनि भाइरेल जानायनि मोनसे जाहोन माने ओरैबायदि बुंनांगोन मानसिया माखासे खामानि मावनानै भाइरेल जायो सोरबा गाज्रि भिडिअ खालामनानै भाइरेल जायो सोरबा मडार्न जुगनि डेन्स मोसानानै भाइरेल जायो आरो भाइरेल जानानै पानिशमेन्ट होजायो नाथाय बे हिनजावसाखौ नोंथांमोना नुदों बे हिनजावसाया मनालिसा नामनि जाय हिनजावसा बेनि जि बिउटि बेनि जि मेगननि महर बेनि जि मिनिनाय बे गासैबो नेचारेल ओरैबायदि नेचारेल जे खायसे फिल्म डाइरेक्टर प्रडिउसारफोराबो बिखौ लानानै फिल्म बानायनो थाखाय ओंखारबोदों अफार होदों बिनो नाथाय न'खरनिफोरा
बै अफारखौ मा खालामदों नेवसिदों खारन बियो उन्दैथार बेबादियै मनालिसा नामनि हिन्जावसाया प्रयागराजनि महाकुम्भ मेलायाव माला फाननो थांनानै गिलु बालु भाइरेल जादों दासिम मिथिनाय बादिब्ला 1000निबो बांसिन गुबुन गुबुन ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार आरो मेनस्ट्रिम मिडियानि मानसिफोरा बिखौ इन्टारभिउ लादों बा बिजों सेलफि लादों फट' लादों नाथाय रावबो बिनो दिनैसिम दासिम 100 थाखाबो थाइसे रांबो बिनो माने दान होबोआखै बा अननानै बिनो होबोआखै सासे 16 बोसोरनि हिन्जावसा बिदिब्ला जायफोरनि खाफालाव भाइरेल सोदोबा लिरनाय दंना बिखौ जेसेबां होबथाबाबो ओरैबायदि जायगायाव थायो मनालिसाया जाय जायगायाव थायो बै जायगायावथ' जों नों आं मानसिफ्रा माब्लाबो थाया जोंथ' बहुत मोजां जायगायाव थायो जोंथ' बहुत गोथार जायगायाव थायो नाथाय बिसोरो जाय जायगायाव दङ जाय जायगायाव थानानै बे मालाखौ फानदों बैखौ नुबा नोंथांनाव बै जायगाखौ मुगैगोन नाथाय बे मनालिसा नामनि हिन्जावसानि जि मेगन बे मेगननि जि नीला कालार होनगोन ना भायलेट कालार होनगोन बै मेगननि डिजाइन आरो बिनि जि मिनिनाय नेचारेल जि मिनिनाय नेचारेल जि स्माइल बे स्माइला बिनि मेगननि जि नोजोर बिनि जि बडि लेंगुवेज बेनो माखासे मानसिफोरखौ मा खालामजोब्बाय फाग्ला फाग्लि खालामजोब्बाय आरो जायनि जाउनाव माने बिनि जि जायखिजाया सर्ट भिडिअ बेयाव भिउआ लाखआव थांगासिनो थादों मिलियन थांगासिनो थादों कौटियालागैबो थांदों बेबादि जों नुनो मोन्दों स' बिनिखायनो बेबारनि जि महाकुम्भ मेला ना बेवहाय ओरैबायदि डिजाइननि बाबा ओंखारदों ओरैबायदि थगायसुलाबो बेहाय बाबानि महर लानानै थांदों हमजादों एरेस्ट जादों माखासेया आरो सोरबा बेबायदिनो नेचारेलि भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों स' IITian जि बाबा एर'स्पेस इन्जिनियार बेखौबो नोंथांमोना नुबाय थादों सासे एर'स्पेस इन्जिनियार जाय एर'प्लेन बानायग्रा कम्पानियाव कानाडायाव साख्रि मावोमोन 38 ना 36 लाख बोसोराव बिनि दरमाहाया बेखौबो नागारनानै बाबा जाफैनाय बेबायदि मानसि नोंथांमोना बेवहाय नुदों स' जोबोर गोमोथाव स' बे बारनि जि महाकुम्भ मेला बे 144 बोसोरनि उनाव बेबादि महाकुम्भ मेलाया जायो बबेखानि नोंथांमोना सानदों महाकुम्भ मेलायाथ' बोसोरे जायो नाथाय बे महाकुम्भ मेलाया बहुत गुबुन रोखोमनि दङ स' बोसोरे जानाया जुदा नाथाय 144 बोसोरनि उनाव सबसे गिदिर बे मेलाया जायो स' बे जाबाय सनातन धोरोमारि सुबुंफोरा मिथिगौ जायफोरा गुरु बाबाजि बेफोर मिथिगौ बेनि सोमोन्दै नोंथांमोना बांद्राय बुङा बेवहाय आं बुंनो नागिरनाया जाहैबाय नोंथाङा भाइरेल जानो थाखाय नोंथांनियाव जुदि माबा मोनसे स्पेसियेल जुदि गुन दंबा बै स्पेसियेल गुननि थाखाय स्पेसियेल मोजां गुन जुदि नोंथांनियाव दंबा बै स्पेसियेल मोजां गुननि थाखाय नोंथाङा माब्लाबा भाइरेल जानोबो हागौ नाथाय जों गावनि स्पेसियेलिटिखौ सिनायालासिनो जों मा भाइरेल जानो गोबां नाजायो स' बेबायदियाव जों भाइरेल जायाबो जाया रांखावरि खरसा खालामलायनानै जों भाइरेल जानो नाजायो नाथाय बेबायदि भाइरेल जाया बेनिखायनो लोगोफोर आं बुंगोन बे हिन्जावसानिफ्राय जों बेखौनो मोनसे एग्जाम्पल लाजायो बै हिन्जावसाया ओरैबायदि जायगायाव थायो जाय जायगायाव जों थांनोनो मुगैयो बै जायगायाव थानानैबो दिनै बियो गावनि मेगननि कालारनि थाखाय बिनि जि राव आरो बिनि जि मिनिनायनि महर मुस्रि बडि लेंगुवेज आरो बिनि जि मेगननि जि गाब बिनिफ्रायनो बियो दिनै भाइरेल नोंथांमोना थारैनो बिनि जि मोखां बे मोखांखौ होननानै सानदों माने नोंथांमोना फिल्मफोराव बेबायदि डिजाइननि मानसि नुयो बबेखानि बिनि जि लुक्सना बिनि जि महरना बे जाबाय इन्डियान मानसिफोरनि मोनसे नेचारेल माने महर मुस्रिया बिनियाव दङ इन्डियानि मानसिफोरनि महर मुस्रिया मोनसे समाव बेबायदि आथिखालाव मासे हाइटेक जालांबाय डिजाइन खालामग्रा जाबाय मेकआप खालामग्रा जाबाय बेनिखायनो महर मुस्रिया एसे सोलायबाय नाथाय मोनसे समाव इन्डियान मानसिफोरनि जि महर बेबायदिमोन बे जाबाय नेचारेल बिउटि अफ इन्डियान पिपुल दा भारतनि मानसिफोरनि बे मोनसे नेचारेल महर मुस्रि आरो नोंथांमोना बुजिबाय स' नोंथांमोना भाइरेल जानो थाखाय बांद्राय टेनसन दाला नोंथाङाबो भाइरेल जागोन नोंथांनि जुदि माबा मोनसे स्पेसियेल गुन दंबा बेखिनियाव आङो उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय मोनसे बाथ्रा बुंगोन जानांगौ नोंथांमोना खोनादों महर मोखांखौलाय मानो नांगौ नङा होमबा महर मोखांखौ मानो नांगौ समायना महर मुस्रिखौ मानो नांगौ बिदि बुङो ना मानसिया मोजां गुन जाबानो जाबाय फरायनो रोंबानो जाबाय खामानि रोंबानो जाबाय बयजोंबो गोरोबनानै थानो रोंबानो जाबाय बयखौबो सनमान खालामबानो जाबाय बे बाथ्राया 100% राइट बे बाथ्राया सैथो नाथाय हमनानै ला सोरनोबा इसोरा मा महरखौ हरबाय जोबोर मोजां महर हरबाय आरो बे महर मोजां हरनाया नोंथांनि थाखाय मोनसे बोर होननानै नोंथांमोना साननानै ला आरो बेखौ नोंथाङा मोजाङै इउज खालामनांगोन जे गावनि महरखौ जुदि मोजाङै इउज खालामबा बे सबसे बेस्ट मोनसे थासारिखौ नोंथांनो लाबोनानै होगोन बिनिखायनो बयबो मानसिखौ आं बुंगोन जायफोरा जोबोर महर गोसा मेगनफोरा मोजां नायनो मोजां गासैबो मिनिनायनिफ्राय लानानै गासैबो मोजां नोंथांमोननि थाखाय इसोरा
इसोरा बोर हरदों होनना साननानै ला आरो बै महर मुस्रिखौ नोंथाङा जुदि मोजाङाव बाहायोबा नोंथांनि थाखाय जोबोर बेसेन गोनां जागोन भेलुएबल जागोन रां आरजिनो हागोन बयजोंबो अनजानाय जानो हागोन नाथाय नोंथाङा जुदि बै महर मुस्रिखौ लानानै जुदि इग' जायोबा अब्ला नोंथाङा खै बोसोर मानिनाव डेस्ट्रयबो जानो हागौ बेनिखायनो महर मोजां मुस्रि हरनाया नोंथांनि थाखाय बोर होनना सानना ला नोंथांखौ इसोरा अनहरदों होनना सानना ला बयजोंबो नायजानाय बयजोंबो अनसायजानाय बयजोंबो अनजानो लुबैनाय बयजोंबो अनसायजानो लुबैनाय बेबायदि जुदि महर हरदोंबा बैखौ नोंथाङा मोजाङै बाहाय आरो बेखौ गाज्रियाव दा बाहाय माने बाथ्रायाव दङ जुदि नोंथांनि महरखौ नोंथाङा सोरखौबा गोसो गलिहोनोल' गोसो फिदिंनोल' जुदि बाहायोबा बे नोंथांनि थाखाय खैफोद गोनां नाथाय बे महरखौनो नोंथाङा जुदि गासै सुबुं समाजनि बयनिबो मोजांनि थाखाय जुदि बाहायोबा बयखौबो नोंथाङा जुदि माबा मोनसे मोजाङाव आरो माबायदि बेखौथ' आं बुंनो हाला नाथाय माबा मोनसे मोजाङाव आरो माने बिखौ लानानै नोंथाङा इग' जानाङा नाथाय बे महरखौ नोंथाङा अरायबो मोजाङै लाखि बे नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन बेखौ बुंनो नागिरदों आरो स' बे जाबाय बुंनायाव दं आरो नाथाय बाथ्राया गासैनियाबो राइट जे महर गैयाबो मानसि महर गोनांबो मानसि गासैबो इकुवेल स' बै हिन्जावसानि जि मेगननि कालार आरो जि मिनिनाय बेनि थाखायनो बियो जाबादि भाइरेल जादोंना नाथाय नोंथांमोना बेखौ नुदों बिनियाव नोंथांमोना मोनसे मोजां क्वालिटिखौ नुदों जानांगौ माने बे एसेबां फट'शुट खालामबाय एसेबां बयजोंबो सेल्फि लाबाय नाथाय रावबो बिखौ मदद खालामाखै थेवबो नाथाय बियो रावनोबो बेबायदि माने इन्टारभिउ होआ होनना बुङाखै बा बेबायदि सेल्फि लाया होननानै बेबायदि बुङाखै बा बेबायदि रागा जोंनानै बायदिसिना बुंनायखौ नोंथांमोना नुवाखै माने बिखौ रैखा खालामनो थाखाय माने गन लालायनानै रैखा खालामनानै बिखौ माने मोनसे जायगायाव दोनहैनो गोनां जादों न'सिम दैथायहरनो गोनां जादों माने ओरैबायदि मोनसे थासारि ट्रेनाव जेब्ला बिखौ दैथायहरगोन बै समाव बिखौ साननो गोनां जादों माने खर' खाख्लोबनानै बिखौ लांनांगौ जादों स' बेबादि सुपार भाइरेल नांनायनि बारा भाइरेल जादों आरो स' मानसिफोराबो मानो एसेबां फाग्ला जायो मिथिया बेथ' मिथिंगानि मोनसे नेम होनना बुंनांसिगोन नङा होमबा स' जियानो जाया मानो बै भाइरेल गार्ल 16 बोसोरनि हिन्जावसा मनालिसा स' मनालिसा भस्ले बिनि चेनेलनि नामा नोंथांमोना थांनानै नाय बिनि मिनिनाय बिनि जि मेगननि डिजाइन कालार बिसोरनि गासै फेमिलिनि मानसिफोरनि मेगननि डिजाइनानो बिदि गोजाखा आरो जानो हागौ बे हारिनि मानसिफोरनि मेगनानो बिदिबो जानो हागौ आरो स' बिदिब्ला फ्रेन्ड्स बे भिडिअ एसे डिफरेन्ट टाइपनिमोन बे भिडिअनि गेजेरजों बेखौ बुंनो नागिरनायखौ नोंथांमोना बुजिबाय बेवहाय बुंनो नागिरनाया बेनो जों भाइरेल जानो नाजाना नोंथांनियाव नेचारेल माबा मोनसे क्वालिटि दं सबनियावबो बैनि थाखाय नोंथाङा भाइरेल जानो हागौ आरो गावनि महर मुस्रिखौ लानानै इग' जानाङा बै महर मुस्रिखौ जोबोर मोजां खामानियाव बाहाय गाज्रियाव दा बाहाय नोंथांनि महरा नोंथांनि थाखाय बोर होननानै नोंथांमोना सानना ला जायफोरनो महर हराखै मोजां महर हराखै बिसोरो माने बे मोनसेखौ इसोरनिफ्राय मोनबोआखै नाथाय बिनि ओंथिया बे नङा दे बि भेलुलेस बिहाबो भेलु दं गासैहाबो भेलु दं फिल्माव जुदि सालमान खानल' थायोबा बेहाय जुदि जनि लेबारा थायाबा बोरै इन्टारेस्टिं जानो सासे भिलेन जानो थाखायथ' एसे महरखौबो गाज्रि नांगोन ना नङा होमबा सासे भिलेन जानो थाखायनो महरखौबो एसे गाज्रि नांगोन ना जोबोर समायना मानसिया भिलेन जायोबा बेखौ माबायदि मोजां नुगोन बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय सबखौबो जोंनो नांगौ गासैबो इम्परटेन्ट